लोगोफोर नायलाय दुब्लियाव राव गुड मर्निं लोगोफोर दिनै दुब्लियाव आङो माइ फुनो फैदों मानो होनोब्ला दिनै फुंनि समाव दिनै गोबां दुब्लियाव नायलाय माइखौनो माबायदि गायो ट्रेक्टरजोंसो गायजोबो जाबाय मोसौजों एवोमोन गोदोनि दिनाव दा एवला नायलाय गासिबो लांदां जाजोब्बाय माबाफ्रानो मोसौ एवग्राफ्रानो गासिबो ट्रेक्टर बाहायजोबो नायलाय मोसौखौनो नुला लोगोफोर फुंनि समाव माबायदि एवोमोन गोदो गासिबो ट्रेक्टरजोंसो एवग्रा जाजोब्बाय गोदोनि समावबा नोगोद मालाय ज' हालेवहोलांनाय मानाय दावराव दावसि जायोमोन हैया दा ट्रेक्टरनि आवाजसो गाबजोब्बाय गासिबो बे जुगानो सोलायबायना दानि जुगा ओंखायनो दा बर'फोरना नङा गुबुन जायगायावबो ट्रेक्टरजोंसो गायग्रा जाजोब्बाय दा माइफोरखौनो नायलाय दासिमबो नुवा नों दुब्लियाव मोनसेबो नै नुगोन न'खरनै न'खरथामसोल' नुगोन माबाया माइ गायनायखौ मोसौनि उनाव गायनायखौ थेवब्लाबो नुला बर' गामियावब्लाबो नुला गुबुन जायगायावबो नुला बे माबायाव जुगाव बर'फोरनिखौल' होननानै लाब गैया माने गुबुन जाथियाबो ट्रेक्टरजों गायजोब्बाय दासिमबो जुगानो सोलायबाय नालाय गोदान सरखाराबो सोलायबाय ट्रेक्टरबो एवबाय दानि जुगाव नायलाय गोदोनि समाव माबायदि एवोमोन थांनाय बोसोरावबो एसे एवदोंमोन माबाया मोसौदों ओमफ्राय नै देग्लाय गैसिनथारा मोसौनि एवनाया माने बोथोरा थिनदों ना मादों बेबो अयथासार जारला जानानै थादों नालाय दा मिन्थिनो मोना दा रावबो नुवा नों लोगोफोर जोंनि बर' जायगायाव दासिमबो बेबायदि ट्रेक्टरनि एवनाय नुगोन मोसौनि एवनायखौ नुला नों नायलाय लांदां जाजोब्बाय ट्रेक्टरजों फोमोनखाजोबबावनाय गासिबो न'खरनै न'खरथामल' नुगोन नुबाबो खस्थ' मस्थ' थेवब्लाबो नुला लोगोफोर नोंथांमोना नायगोन न'खरथामल' आं देखायलांनि ओइ न'खरसेखौल' नुगोन नों नै हालेवनाय बर'नि जायगायाव गासिबो ट्रेक्टरजोंसो एवजोबो नायलाय गोदोनि फुङाव समाव गोबां माबादों मोसौजों एवनानै गायोमोन दानि जुगा सोलायबायना अयथासार सोलायबाय दानि जुगा ट्रेक्टरजोंसो एवनानै गायजोबो लोगोफोर जोंथिंबो नै मोसौखौनो रावबो बाहायला नालाय गासिबो ट्रेक्टरजों एवनानैसो गायजोबो दानि जुगाव ओंखायनो जुगाबो सोलायबाय आरो सरखाराबो सोलायबाय नालाय गासिबो ट्रेक्टरजों गायजोबग्रा जाबाय दा गोदो जों नांगोलजों गायोमोन दा नांगोला थैनानै ट्रेक्टरनि जांख्रासो जाबाय लोगोफोर जोंनि बर'ल' नङा अल माबायावनो जोंनि माबायावनो बाहायला नायलाय गासिबो लांदां फुंनि समाव गासिबो जोंनि बर' जायगायाव मानो एफा ट्रेक्टरजों गायोबा मोसौ मोसा दङ मानोथो माबाजों एवनानै गायबावग्रा ट्रेक्टरजों माने जुगाबो सोलायबाय आरो बोथोराबो सोलायना होबायना बेनि थाखायनो ट्रेक्टरनि एवनानै गायदों खोमा जोंहाथ' गासिबो ट्रेक्टरजों फिनसोयो ओमफ्राय बांसिन माबायोसो मोसौजोंसो एवनानै गायोना गासिबो मोसौजोंसो एवनानै गायजोबदों आरो देग्लायबो मानो होनब्ला बोथोराबो सोलायबाय आरो गुबुन माबाफ्रा सोलायबाय थाखा फैसानि आंखालथ' जाला थाखा फैसानि बल जाबाय दानि जुगाव थाखा फैसानि माबा जाला नालाय बयबो माबादोंसो ट्रेक्टरजोंसो गायजोबो दा बर'नि गेजेरावब्लाबो सोरबा गुबुननि हारिनि गेजेरावब्लाबो दिनै मावनाय दांनाय गासिबो ट्रेक्टरजोंसो जाजोब्बाय नालाय दानिया मेसिन जुगजोंसो जाजोब्बाय मेसिन नङाबा सोलिया नालाय ओंखायनो आखाइजों हास्लाबला खामानि बावैसोनो आलि खोग्रा मेसिनाबो ओंखारबावसिगोनदां होमबा साबसिन जाबावसिगोन माइ गायग्रा मेसिन ओंखारखाबाय माइ हाग्रा मेसिन ओंखारबावबाय गोबांनो सुबिदा जालांगासिनो दं नालाय जोंनि माबायाव साइन्सनि जुगाव दा नोंथांमोनाबो नुगोन आरो नुखाबाय नोंथांमोनाबो गासिबो खामानियानो माबायदि मावो माबायदि दाङो दिनै मोसौनि एवनाया माबायदि ट्रेक्टरनि एवनाया माबायदि हाया रुयो नोंथांमोना मिथिखागौ बायनोथानो ट्रेक्टरनि एवबाय थायोब्ला हाया गाज्रि जालाङो मानो होनोब्ला हाया समान स्लिम जायो नालाय माइ गायबा लेथि ओंखायनो नांगोलनि एवना गायनाया साबसिन जायो लोगोफोर नोंथांमोना नुलांगोन गावबा आबाद मावबा मिथियो नोंथांमोना आबाद मावबा जोंनि दुब्लि बे लोगोफोर माखासे गायखांबाय माने सलार गोनांखाय जोंहाबो थाब हाहां जाबाय माने बोथोरनिबो गायनाय नालाय दा नांगोलनि एवनाय गायनाय नालाय लोगोफोर दा नै हानोसै बावला नांगोलनि एवनाया दुब्लिया माबायदि जायो नोंथांमोना नायबाय जाबाय ट्रेक्टरनि एवनायनि हाया माबायदि जायो ट्रेक्टरनि एवनायनि हाया जाबाय स्लिम जायो ओमफ्राय माने मोजां थायो दैया अरथाबनानै ओमफ्राय नै नांगोलनि एवनाय हाया माबायदि जायो नायलाय लोगोफोर नुबाय नै माबायदि नुवाखै नों नांगोलनि एवनाय बे जोंना सलार गोनांहाय सिन्था गिनांगौ गैया दैया फगल हानोसै जोंहा नै गैला बांद्राय गोबाव हाया फैबाय आं सौफैबाय लोगोफोर दुब्लियाव नै सौफैबाय लोगोफोर